गिदिर मोनसे गोजोन आरो खौसेथिनि कार रेलि मोनसे UPPL नि लाइमोन हान्जानिफ्राय लानाय जादों। माने जोंखौ गुबुन गुबुन दोलोआ बा BPF हान्जाया बुंबाय थादो जे थैबाय होननानै UPPL थैबाय होननानै बेनि फिननायखौ दिनै मिथिगोन आरो जों होगोन थैदोंना थांदों थैदोंना गोथाङैनो दङ ना हेलौ लोगोफोर नोंथांमोननिसिम आं नै दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय मेगा कार रेलि गोबां कार सालायनानै अदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम मोनसे रेलि खालामगोन UPPL हान्जाया दायो नोंथांमोना माबायदि खालामगोन बेखौ नायनो गोसो दंब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो बेदिनो गासैबो कार लायै फैजोब्बाय बेयाव जेसेबांखिनि कार फैगोन गासैबो थांजोबगोन बोरै बोरै दोननाय जादों नाय दिनै गोबांहाय बेसेबांसो कार थांगोन दायो मिथिया दिबाय डिस्ट्रिक्ट मोनसे डिस्ट्रिक्टखौ मोनसे लाइनावनो दायो नोंथांमोना नायलांनो हागोन नै बे जेनेबा तामुलपुर माइ खाबायनाय बायदिसिना ओरैबायदि लाइन गोबां मानसि दायो माबायदि सिस्टेमाव थांगोन बेखौ सोंनोसै सोरबा गेदेमानियाव सोलायनायजों लोगोसे आं बे खोथाखौ बुंफानो लुबैयाखै खारन सोलायनाया आलाग साबजेक्ट आरो नैबे आलाग बेयावहाय जोङो गावनि दोलोनि स्ट्रेंथ आरो माइन्डनि माने जिहेतु जों जसोनाय बायदि जानानै दं दोलोआ थांनाय 6 माससो फोजाखांनाय गतिके दोलोखौ बिनि उनावसो माने आरो सांग्रांथि खालामनायाव जों खामानि मावगोन बेखायनो जों गोबां हाबाफारि लादों दा जों गोदानै लाइमोन गांखंआ जों गोदानै मोनसे माने सोदोबजों थारमाने जोङो फैगौ 25 तारिखनिफ्राय जोङो मुसलमान समाजनि न'आव थांनांगोन बेनो जाहैबाय चलो बिटिसि पाल्टाय सासा सासिर माने बारि जाय दा बे नैबे जि माने स्ल'गान बे स्ल'गानजों जों मोनसे मुसलमान समाजनाव मोनसे राजखान्थि जांख्रिखांनायनि मोनसे हाबाफारि मावनांगोन गारिखौ दायो एसे सोंनानै मिथिबाय जे बेवहाय दिनै 1000 कार रेलि खालामगोन मेगा रेलि अदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम ना UPPL हान्जाया बे रेलिखौ बानायनाय जादों दायो प्रमद सारा मारै दैदेनलांगोन नोंथांमोना नायनो हागोन बेलाय नैबेयावनो प्रमद सार दङ UPPL হিসাবে আমি এটা পৰিৱেশত জন্ম পোৱা এটা ৰাজনৈতিক দল আৰু আমাৰ ফাৰ্ষ্ট প্ৰায়ৰিটিটো আছিলে যে বড়োলেণ্ডত স্থাপন কৰিব লাগে আৰু এই 5টা বছৰত আমাৰ যিটো অনুভৱ আৰু অনুভূতি যে আজি যিসকলে ৰাজনীতি কৰি আছে বিভিন্ন দলবিলাকে তেখেতসকলৰ ক্ষেত্ৰত পাব্লিকৰ প্ৰতি যিটো কমিটমেণ্ট জাতি জনগোষ্ঠী ভাষা সংস্কৃতি ৰাজ্যৰ প্ৰতি যিটো কমিটমেণ্ট এইটো ইমান দেখিবলৈ পোৱা নাই তেখেতসকলে পলিটিক্সৰ নামত পলিটিক্স কৰি আছে এটা পাৱাৰ পলিটিক্স পাৱাৰ লাগে কাৰণে পলিটিক্স কৰিছে কিন্তু আমি কৰিব বিচাৰিছোঁ ৰাইজৰ কাৰণে 78 ইয়াৰ্ছ 78 বছৰ হ'ল আমাৰ স্বাধীনতা এতিয়ালৈকে বহুত জনগোষ্ঠীৰ এজনো MLA নাই সেই জনগোষ্ঠীবিলাকৰ ভাষা সংস্কৃতি অস্তিত্ব কি হ'ব ইয়াৰ কাৰণে কোনো ৰোড মেপ নাই তো সেইকাৰণে UPPLৰ আমাৰ যিটো মিছন আৰু ভিজন এইটো ভেৰি ক্লিয়াৰ আমি সৰু জনগোষ্ঠী ক্ষুদ্ৰ জনগোষ্ঠী জনজাতি বা জনগোষ্ঠী সকলোৰে কাম কৰিবৰ কাৰণে পাৰ্টি কৰিছোঁ আৰু এই নিৰ্বাচনত আমি ভালকৈ অংশগ্ৰহণ কৰিম আৰু অসমৰ ৰাইজে যি সমস্যাবিলাকৰ যোৱা 70টা বছৰ বা স্বাধীনতাৰ পিছত ভুগি আছে এই সমস্যাবিলাক সমাধান কৰাৰ কাৰণে UPPLে কাম কৰিব 5টা বছৰে কি কৰিলে সেয়া দেখিছে ইয়াৰ বাকী কাৰণ এই 5টা বছৰ সম্পূৰ্ণভাৱে শান্তি হৈছিল মই যিটো গুলি বাৰুদৰ পৰিৱেশ নোহোৱা কৰি সম্পূৰ্ণ শান্তি ঘূৰাই আনিছিল ব্ৰিটিয়াৰক তেনেক্ষেত্ৰত যদি আপুনি চাই নতুন এখন চৰকাৰ এই চৰকাৰ হোৱাৰ পাছতে যিটো ব্ৰিটিয়াৰৰ বিৰুদ্ধে এনে ঘটনা ঘটিছে যাৰ ফলত বিফলতা নিশ্চয় সেইটো ৰাইজে দেখিবলৈ পাইছে আৰু এইটো এই কাৰণে কৈছোঁ মই যে কমিটমেণ্ট নাই যে আমাৰ শিশুসকল কেনেকৈ ডাঙৰ হ'ব লাগে স্কুল কলেজত পঢ়ি থকা ল'ৰা ছোৱালী কেনেকৈ গুণগত শিক্ষা পাব লাগে যিসকলে স্কুল কলেজ এৰিলে সেইসকলে কেনেকুৱা ইমপ্লয়মেণ্ট পাব লাগে ইয়াৰ কাৰণে কোনো ৰোড মেপ নাই ইয়াৰ কাৰণে কোনো ডিজাইন নাই চ' UPPL মডেলৰ ৰাজনীতিত আমি গ্ৰাম্য অঞ্চলতো ফুটবল খেল পাতিছোঁ
আমি স্কুলৰ ল'ৰা ছোৱালী কাউন্সিলিং কৰিছোঁ আমি APSC UPSCৰ কাৰণে কোচিং কৰিছোঁ মেডিকেল ইঞ্জিনিয়াৰিঙৰ কাৰণে কোচিং কৰিছিলোঁ আৰু যুৱকসকল যিসকলে স্কুল কলেজৰ পৰা ওলাই আহিল সেইসকলক সংস্থাপন দিয়াৰ কাৰণে লাইভ ষ্টক যিবিলাক গৰু ছাগলী পালন কৰাই হওক বা আমাৰ খেতিৰ ক্ষেত্ৰতে হওক বিভিন্ন ক্ষেত্ৰত তেখেতসকলক আমি সহায় কৰিছিলোঁ ফাৰ্মিঙো হওক বা স্কিল ডেভেলপমেণ্টে হওক চ' সেই কামবিলাক আমি কৰিছিলোঁ কাৰণ আমাৰ ভিজন আছে আমাৰ মহিলাসকলে অৰ্থনৈতিক স্বাধীনতা এতিয়ালৈকে পোৱা নাই বহুত কষ্টত থাকিব লগা হয় সেইকাৰণে মহিলাসকলৰ কাৰণে বহুত ফ্লেক্সিব প্ৰগ্ৰাম আমি আৰম্ভ কৰিছিলোঁ বড়োলেণ্ডত সেই কামবিলাক হৈছে জনগোষ্ঠীবিলাকৰ মাজত হেৰাই যোৱা সম্বন্ধটো অনাৰ কাৰণে বড়োলেণ্ড হেপিনেছ মিছন আমি আৰম্ভ কৰিছিলোঁ যোৱা 5টা বছৰত কোকৰাঝাৰ এখনেই টাউন আছিলে ভাৰতত য'ত হেলমেট পিন্ধিলে ফাইন আছিলে আৰু আমাৰ দিনত সেইটো আমি স্বাভাৱিকত আনিছিলোঁ হেলমেট নিপিন্ধিলে ফাইনলৈকে আৰু কোকৰাঝাৰত যোৱা 5টা বছৰত কেতিয়াও 144 হোৱা নাই যিখিনি CRPF আৰ্মি ডিপ্লয় কৰা হৈছিলে এইবিলাক ইয়াৰ পৰা কেম্প ফায়াৰ কৰি চব ওলাই গৈছিলে নিজৰ ঠাইলৈ গুচি গৈছিলে আকৌ কোকৰাঝাৰত এতিয়া আৰ্মি মোতায়েন কৰিব লগা হৈছে এইটো মেইন কাৰণটো হৈছে ৰাজনৈতিক নেতাসকলৰ মিছন আৰু ভিজন আৰু ছ'চাইটিৰ প্ৰতি থকা কমিটমেণ্টৰ কাৰণে এই কমিটমেণ্ট তেখেতসকলৰ নাই এই কাৰণে এনেকুৱা ঘটনাবিলাক হৈছে আৰু যেতিয়া তেনেকুৱা ঘটনাবিলাক হয় কোনোবা থাৰ্ড পাৰ্টিক ব্লেম কৰে XYZৰ কথা কয় আমিতো কাকো কোৱা নাছিলোঁ 5টা বছৰত থাৰ্ড পাৰ্টিবিলাক কি শুই আছিলে নেকি আমাৰ সময়ত চ' এই কথাবিলাক আজি পলিটিকেল কমিটমেণ্ট লাগিব তেতিয়াহে खैखानसो कार थांगोन बायदि सार कारा जेनेबा खैखानसो थांगोन बायदि जोंखौ 1000 माबादो 1000 माबा लादों ना बिनि बांसिनबो जानो हागौ बिनि बांसिनबो जानो बिनिफ्राय मासिम थांगोन क'क्राझार अदालगुरि टु क'क्राझार ओमफ्राय गेजेर बबेबा जेनेबा जेरैहाय चिरां बा बाक्सा बेफोरबायदियाव जेनेबा माबा मोनसे जिरायलांनानै जिरायलांगोन आरोना थेंक इउ सार सारमोन जा बियो दायो रिलि जागोन कारजों रिलि जागोन बे रिलि जानायाव दाथ' थाव खरस जागोन ना बे थावनि खरसखौ जेनेबा सोर होगोन गाव गावनिफ्राय थांदोंना माबाया पार्टिनि माबाया होगोन पार्टिनिफ्राय होगोन थेंक इउ सार बहानि सारमोन नोंथांमोना बबेनिफ्राय फैदों चिरांनिसो नोंथांमोना नोंसोर क'क्राझारनि हजोंनिफ्राय फैखाबाय नोंसोर बेयाव ओमफ्राय बिनिफ्राय थांफिनसैलाय आरोना थांलाय फैलायथ' जाखायो बिसिनाव थांबा फैफिनखानांखाय नालाय एखे बाथ्रा ओमफ्राय माबायदि मोनदों दिनैनि बे मेगा कार रेलि माबाखौ प्रग्राम लानायखौ ओरैनोथ' मोजाङानो नांदों मानो होनोबा बेबायदि रेलियाव बाहागो लानो मोननाया जोंनि थाखाय खोब मोजां आरो इयुथफोरनि थाखाय मानो होनोबा भबिसतआव जाहाथे बयबो लोब लाइमोनफ्रा फैनानै सापर्ट होयो जोंनि बे पिपल दोलोआव जाहाथे एबार MLA इलेक्सननि थाखाय प्रिपेयार खालामनायाव जों गासै इयुथफ्रानो दिनैनि मेगा कार रेलियाव जाहाथे मोजां जाफुङो बेनि थाखाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि इयुथ जानानै बेखिनिखौ बुंनानै आं खैखानसो कार जेनेबा जमा जागोन बायदि ओरैनोथ' 1500 जागोन आरोना थेंक इउ सार क'क्राझारनिफ्रायबो गारि उदालगुरिसिम फैदों बेबायदि रेलि खालामनो थाखाय माखासे सुबुंफोरनाव सोंनानै मिथिबाय जे बेयाव कार रेलिनि थाखाय कारा खमसे खम 1000सोनिफ्राय गोजौआव फैगोन 1200 जानो हागौ 1300 जानो हागौ बा 1500 जानो हागौ आरो थाङै 2000सिमबो जाहैनो हागौ बेबायदि मेगा कार रेलि उदालगुरि नलबारि ग्राउन्डनिफ्राय स्टार्ट खालामनो नागिरदों क'क्राझारसिम नोंथांमोना दायो कारफोरखौबो नुखाजोब्बाय आरो बेयाव जेसेबांखिनि मानसिफोर मोनफैदों सब कार रेलियाव थांग्रा गोजा स' बे कार रेलिखौ बानायनायनि माबायानो जाहैबाय नोंथांमोना मिथिखाबाय जे बेयावहाय मोनसे पिपल पार्टिया कार रेलि बानायदों सार बे कार रेलिखौ जेनेबा खालामनायनि मेन जाहोना एसे फोरमायना होदों अननानै सार कार रेलि खालामनायनि मेन जाहोना जादों सान्थि गायसननाय थांनाय 5 बोसोराव UPPL दोलोआ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सरकार दानाय समाव जुगामियै सान्थि गायसननो हादोंमोन BTC आवहाय नाथाय हाग्रामानि दैदेननायाव BPF सरकार फैनाय लोगो लोगोनो असान्थिया सृष्टि जादों हारिजों हारि दाङाबाजि सोमजिफिनदों आरो जोंनि गेजेराव जौ जुवाया बांद्राय जानायनि उनाव
सिखाव डाकायतनि एक्टिभिटिसा बारा जादों एन्टि ससियेल एलिमेन्ट एक्टिभिटिसा बारा जादों बेनिखायनो 35 लाख जाति जनगोष्ठीया भारतीय नागरिकआ दिनै शान्ति नागिरनायखाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि पार्टिया मेगा कार रेलि खालामनाय बिनि मेइन अबजेक्टिभआनो जादों शान्ति गायसनफिननाय थेंक इउ सार नै बिथाङा माखासे आइजोफ्राबो थांगोन कार रेलियाव आनैमोनाव थांगोन नामा बहानि जाखा आनैयालाय चिरां चिरांनि हजोंनिफ्राय फैखादों आरो ने ओमफ्राय माबायदि नांदों दिनैनि मेगा कार रेलिनि प्रग्रामखौहाय प्रग्रामाथ' जोङो माने सारा BTC आव माने जोङो दिनै मिथिहोगोन UPPLआ माने जोंखौ गुबुन गुबुन दोलोआ बा BPF हानजाया बुंबाय थादो जे थैबाय होननानै UPPLआ थैबाय होननानै बेनि फिननायखौ दिनै मिथिगोन आरो जों होगोन थैदोंना थांदों थांनो दङ ना माबायदि पावारफुलाव दङ पावारफुलाव दङ बेखौ नायदो आदसा दे थेंक इउ आनै माखासे सारमोननियाव एबा मेडाममोननियाव एसे सोंनानै मिथिलायबाय जे दायो मोनफा मोनफा गासैबो एन्सार होगासिनो आरो नोंथांमोना दायो नायलांबाय थादो बे UPPLनि कार रेलि जानायनि फारसे आरामना बहानिफ्राय बाक्सा दिनैनि बे मेगा कार रेलियाव खालामनायखौ नोंथांमोना माबायदि मोजां मोनखो बोरैहाय मा सानदों फैगौ बिसायख'थिनि थाखाय दिनै जे कार रेलि जोङो मोजाङै जागोन होननानै दिनै साननाय ओरैनो बे कार सालायलांनायाथ' जेनेबा खरस जायो नालाय थाव खरस जायो बेफोरखौ जेनेबा गाव गावनि पकेटनिफ्राय होगोन ना गाव गावनि पकेटनिफ्राय गाव पकेटनिफ्राय होगोन आदसा थेंक इउ सार ओरैबायदि लाइन जाबाय नै कारा नै बिथिं लाइन आरो लाइन जागासिनो कार लाबोगासिनो UPPL हानजाया दिनैहाय मोनसे आरो सोमोनांथाव मेगा कार रेलि खालामनाय जालायबाय बेबायदिनो मोनफा मोनफा खालामलांगासिनो नोंथांमोना दायो नायलांबाय थाबानो जाबाय बेयाव दिनैनि मेगा कार रेलिया माबायदि जायो सारमोना बहानिफ्राय बाक्सानिफ्राय सार बाक्सानिफ्राय दिनैनि मेगा कार रेलियाव नोंथांमोना मा बाहागो लागोन बबेबाफोर जेनेबा बिदि मिटिंफोराव माबाफोर बुंनायनि माबा दं नामा बिबानफोर नोंथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्टआव दिनैनि मेगा कार रेलियाव जेबो बुंनायनि एजेन्डा गैया थ' बिनिफ्राय स्टार्ट खालामनानै जोङो धर तामुलपुरखौ लाना मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि ब्लक अफिसाव एटेन्ड जालांगोन आरो बिदिहायनो बे कार रेलिखौ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि ब्लकआ बरायगोन थ' बिदियैनो जों थांबाय थालांगोन थाङै जोङो लास्टआव बनरगावआव जों लास्ट खालामगोन बनरगाव लास्टआ बिदिना ओमफ्राय सार बे जेरैहाय कार सालायनो दायो कार सालायनायाथ' थावनि खरस जायो नालाय फैसा नांगौ जायो दा बेफोरखौ गाव गावनि पकेटनिफ्राय होदों ना UPPL माबा हानजायानो होदों एक्सुवेलि सार बियो जिहेतुकि मोनसे पार्टि थ' UPPL पार्टिनिफ्राय लानानै बिखौ मेक्सिमामखौ पार्टिनिफ्राय मेनेज खालामनाय जागोन आरो प्लास जाय निजा एसे एक्टिभ थ' बेफोरो गावबा गाव खरसा खालामनानै जों बे रेलिखौ आवगायलांनो थाखाय आखायाव लादों जानाय लोंनायनि बेबस्थाफोर लामाफोराव जानाय लोंनाय बिदि बेबस्था गैया थ' मोनफ्रोमबो ब्लकआव जिहेतुकि जोंखौ दै साहा पानि गारियावनो हेन्ड टु हेन्ड होनाय जागोन थ' बिदियैनो लान्च जों खालामनाय जागोन आरोना दे सार बरिया बिदिनो खालामनांगौ मोनसे ना थेंक इउ सार नोंथांमोना सार बहानिफ्राय जों चिरांनिफ्राय चिरां हजोंनिफ्राय फैखादो आरोना नोंसोरो दा ओरै थांसैलाय थांलाय फैलायथ' जाखायो नालाय बिथिंनाबो जों थांबा फैखानांगो नोंथांमोनाबो फैग्रोनो नागिर थेंक इउ बिथिंजाय माबायदि नांदों अदालगुरिखौ मोजां नांदों मोजां ओमफ्राय बे मेगा कार रेलि खालामनायनि एक्सुवेलि उद्देश्यआ मा माने मोनसे जोंनि UPPL पार्टिखौ मोनसे मजबुत खालामनाय जाग्रता खालामफिनो आरोना खालामनाय थिगानो मेगा कार रेलि दायो स्टार्ट जासिगोन स्टार्ट जानायनि थाखाय दायो एसे प्रग्रामखौ बेयाव प्रग्राम खालामनानै माबायदि थांनांगौ बोरै थांनांगौ बेखौ एसे बुजायना होसिगोन आरो बिनि उनाव दायो स्टार्ट खालामसिगोन थांनाय नैबे जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोर दिनैहाय UPPL मेगा कार रेलियाव बाहागो लाफैदों अदालगुरि नलबारि फिल्डआवहाय
हेलौ गाइस दायो नोंथांमोना नुनो मोनबाय जे बेयाव इउपिपिएल हानजाया दिनैहाय मेगा कार रेलि खालामनो थांगासिनो दङ बे मेगा कार रेलिखौ मानो खालामनाय जादों दायो नोंथांमोना सारमोननिफ्राय एसे बाथ्राखौ मिथिखाबाय जे बे मेगा रेलिखौ मानो थाखाय खालामदों नाहरदों नै दायो माबा जागासिनो আমাৰ কৰ্মীবৃন্দ আৰু ইয়াৰ प्रथम कार्यसूची मर्मे पदफार जितु प्रतिमूर्ति पुष्पांजलि अर्पण जितु कार्यसूची শেষ হোৱাৰ লগে লগে আজিৰ মেগা কাৰ্যলিখন আৰম্ভণি হ'ব তো সকলোকে অনুৰোধ কৰিছো নিজ নিজ গাড়ী ওচৰত চবে যাহাতে থাকে অবিহনে যাহাতে কোনো গাড়ী ৰেলীত যাহাতে অংশগ্ৰহণ নকৰে সেইখিনি কথা অনুৰোধ কৰিলো গাसैबो फ्लेग थानांगोन गारिफोरा बेखौ गरि खावलायबाय गाव गावबागावनि लाइनाव थादो आरम्भ खालामसै जों जागायसै সকলোকে নমস্কাৰ জ্ঞাপন কৰিছোঁ আমাৰ আহ্বানে সম্বৰ্ধনা জনোৱাৰ বাবে কৰিছোঁ আৰু আমাৰ বহুখিনি আৰু এই সময়ত মই আমাৰ এমপি ডাঙৰীয়াক ইউপিপিএল দলে এটা মহান উদ্দেশ্য লৈ বড়োলেণ্ড অঞ্চলত শান্তি সম্প্ৰীতি আৰু সমন্বয় শক্তিশালী কৰাৰ এটা উদ্দেশ্য লৈ আমাৰ যুৱ শাখাই আজি কাৰ ৰেলী এটা আয়োজন কৰিছে ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ আমাৰ আৰম্ভণিৰ পৰা শেষলৈকে আমাৰ যিটো কাৰ ৰেলী এইটো সুকলমে সম্পন্ন হ'ব আৰু যিটো এটা মহান উদ্দেশ্য লৈ আজি কাৰ ৰেলী ইয়াতে আৰম্ভ কৰিছে এই উদ্দেশ্যটো সফল হ'ব মই সকলোকে ধন্যবাদ জনাই মোৰ বক্তব্য সামৰিছোঁ এতিয়া সবকে মই অনুৰোধ কৰিছোঁ মোৰ লগত একেলগে কম ইউপিপিএল জিন্দাবাদ ইউপিপিএল জিন্দাবাদ ইউপিপিএল জিন্দাবাদ उदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम मोनसे गोजोन आरो खौसेथिनि कार रेलि मोनसे इउपिपिएलनि लाइमोन हान्जानिफ्राय लानाय जादों जे बड'लेण्डआव जि गासै 26टा जनगोष्ठी बिनि गेजेराव खौसेथिखौ जों जेब्लायबो लुबैयो आरो बड'लेण्ड ओनसोलाव अराय गोजोन थानायखौ जोङो लुबैयो दायो थांसिगोन दायो मेगा कार रेलिया दायो स्टार्ट जाबाय दायो सब फिथा सनाय आरो कारफोरनि जा थांनायनि लाहार फाहार बे जाजोब्बाय दायो स्टार्ट खालामसिगोन दायो सलायनायखौ नायगोन नोंथांमोना दायो ओरैबायदि मेगा कार रेलि उदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम इउपिपिएल हान्जाया दायो सलायदों फाइनालि लोगोफोर दिनै इउपिपिएल हान्जानि मेगा कार रेलिया दायो थांगासिनो दङ नै नायदो नै माबायदि थांगासिनो नै ओरैबायदि थांगासिनो नोंसोरलाय मा थाङा नामा थांला दिनै आरो नेक्स्ट टाइमाव थांगोन जों
हेलौ लोगोफोर इउपिपिएल हानजानि मेगा कार रेलीनि भिडिअआ दिनै एसेनोसै मानो होनब्ला आङो अदालगुरियावल'सो भिडिअ बानायनाय जाबाय जा जायगानिफ्राय स्टार्ट जादोंमोन आं बेखौल'सो भिडिअ बानायनो हाबाय आरो कार रेलीखौ माबायदि दैदेनलांखो बेखौबो नोंथांमोना नुनो मोनबाय जोबनाया माबायदि जाहैखो आं बेखौ दायो भिडिअ लानो हानाय जानाय नंला मानो होनबा क'क्राझार थांनाय जायासै नालाय स' आंनि भिडिअखौ जायफ्रानो मोजां मोनदों अननानै एसे लाइक खालामना होदो आरो जायफ्रानो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै एसे सापर्ट खालामना होदो बर'नि थै दंब्ला नोंथांमोना निस्सय आंनि भिडिअखौबो सापर्ट खालामना होगोन मानो होनबा आं सासे सामान्य फिसा इउटिउबारसो गासैनिखौबो भिडिअ बानायनानै आंनि चेनेलाव हगारनाय जायो स' आंनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर थेंक इउ बाय